खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअखौ खनसे बरायलाय फैबाय आरोना ओमफ्राय दिनै आंनि नैबे जिथुनाखि मैयानि प्रग्राम गगामुग दख'रा बर' फरायसा आफाद आरो गगामुग दख'रा रंजालि बैसागु फोरबो आफादनि दैदेननायाव जिथुनाखि 16थि रंजाथाइ फोरबो सोलिगासिनो दङ बेवहाय आं नैथि सान दिनै माने नैथि सान आरोना बेखौ आं नोंथांमोननो देखायनो होननानै फैफिननाय जाबाय ओमफ्राय दिनैनि हाबाफारि बायदि माने दिनै बिहामजोफोरनि मोसानाय ओमफ्राय सेंग्रा सिख्लानि जावजा मोसानाय ओमफ्राय बैसागुरानि मोसानाय दं आरोना बेखौ आं मोनसे पार्ट नोंथांमोना देखायलांबाय थागोन खनसेनो होगोन आरो आं माने बिहामजोनिखौ मोनसे खनसेनो होगोन नोंथांमोना सोरनिया साबसिन जादों सोरनिया मोजांसिन जादों बेखौ खनसेनो कमेन्ट होनानै देखाय आरोना खनसेनो होजोबगोन बिहामजोफोरनिखौ ओमफ्राय बैसागुरानि मोसानाय बेखौबो आं खनसेनो होजोबगोन नोंथांमोना सोरनिया साबसिनमोन बेखौ मोनसे कमेन्ट हो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय सेंग्रा सिख्ला जावजा मोसानाय आरोना बेखौबो आं खनसेनो होजोबगोन नोंथांमोना सोरनिया साबसिन जायो बेखौ कमेन्ट हो ओमफ्राय एसे माबा खालामना हो आरोना आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर होमबासो आं मिथिगोन सोरनिया साबसिन जादों जोंहा जासमिन बिथांमोन दङ बिथांमोनाबो नाम्बारखौ होगोन आरो बेयाव थेवबो माने नोंथांमोननि एसे कमेन्टखौबो आं माने नायगोन सोरनिया साबसिन जादों नोंथांमोननियाबो माने कमेन्ट होनानै नाय आरोना थ' आं फारसेनिफ्राय देखायलांबाय थानोसै मानसिफ्राबो फैखाजोब्बाय फ्रायानो जासमिनाबो थाखाजोब्बाय आं एसे देखायनोसै आरोना दसे उनावनो जासिगोन दसे नेथ'नानै नोंथांमोना दसे नेथ'बानो नुसिगोन आरोना आं देखायलांसै खनसे थांनानै देखायनोसै आरोना
Dapat kebenaran sampai kepada di sana ini. Dapat mengenal yang masalah.